लोगोफोर आं दा जोंहानि बारियाव दङ मानो होनबा जोंहा दिनै मार मैखुन बेरखादों आरोना आं बेखौनो खानो थांनो नागिरदों। मैखुन खानो फैदों हा? नै बिथिंजायबो बेरसाबसोदों लोगोफोर। फिसा फिसाथार लोगोफोर मानोबा भिटामिन मोनाखै खोना हासार। Verse. थाम्फै दंसोयो एसे उसुबिदा जायगायाव बेरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जानानै गोथाव मोना मोना? बिराद गोथाव मोनो आरोना। बेरनायखाय मार मोजां मोनदों आरो। दंसोयो माने बेरसाबसोदों आरोना। फिसा फिसाथार फिसा। जासाबसोबाय। थाम्फै दंसोयो थाम्फै मार अरबाय आंखौ। जायगायानो बेसेबा उसुबिदालै खानो एसे डिस्टार्ब जादों आरोना लोगोफोर। बिराद उसुबिदा जादों जायगायानो। नै बिलाइ सिंनानै दङ। नै लोगोफोर मैखुनखौ खाखांजोब्बाय बुरजासो मानि मोनबाय। ओमफ्राय दा दसे थानानै एवनोसै ओमफ्राय दोखो दोखो जानोसै आरोना। मार गोथाव मोनखायो आं जानानै।